आंनि फिसाया गोबाव सम इदिनो जानानै थाबाय जब्राजों आथिं थाबायनो हायैजों आं बहुत खस्थ' मोनबाय इखौ बाहेरायाव दिहुननाय मानाय जाहोनाय लोंहोनाय गासिबावबो आं हारसिङै हेन्डेल लानांगौ जायो। बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय थाबाय आंनि फिसायखौ फाहामनो थाखाय जा अनसुंथाइ हरो थाइसे थाइनैब्लाबो जों नाजावनानै लायो। हेलौ गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जानांगौ नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो गावगावनि न'आव सेफ्टियानो दं होननानै आं सानो। स' गाइस आं मोनसे भिडिअ लानानै फैदों जे बे भिडिअखौ आं नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना जोबोद दुखु मोनदों जेन जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो बेफोरबायदि जाबाय थादों आरो जोंनि बर'फोरनि न'खरफ्राथ' नोंथांमोनाबो मिन्थिखागौ। स' आं बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लानानै फैदों। स' बे भिडिअखौ नोंथांमोनाबो नायोब्ला जोबोद दुखु मोनगोन आरो मेगनजों मोदै बोहैनो हागौ नोंथांमोना। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे आरो बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालामनानै होबानो जाबाय। स' बे मददनि जोबोद गोनांथि आरोना मदद नांगौ बिथांमोननि न'खराव। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय गाइस। थ' नायलांबाय था। स' गाइस नैबे आदायाना जोबोद गिदिर बेराम जादों बिथाङा माने आगोलनिफ्रायनो बेराम जादों होननानै मिथिनो मोन्दों। बिथांनिया माने बोसोरसेनि बारलांबाय होननानै बे बेरामखौ मिथिनो मोन्दों आरोना। स' बिथाङा माने दासिमबो गावनि देहाखौ माने फाहामनो हायाखै आरोना। स' बिथाङा जोबोद खस्थ' मस्थ'यै बिदिनो बायह्राफ्राव ओंखारो आरो बेफोरबायदिनो खस्थ' मस्थ'यै जानाय लोंनायखौबो जायो आरोना। स' आंनि साननाय बायदिब्ला आरोना स' नोंथांमोनाबो भिडिअखौ नायोब्ला मिन्थिगोन। स' आंबो बे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों आरोना। बिथांनाव माने गाराय मोदोम गंसे गाराय जाजोबदों आरोना। स' बेखौ आं मा गाराय बेखौ आंबो मिन्थिया आरोना। स' बिथांमोना फंनैसो बाथ्रा बुंदों। स' नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय गाइस। आंनि फिसाया गोबाव सम जाबाय लोमजानानै इदि आथिं लोरिनानै थानाय मोदोमाव गाराय जानाया बोसोरनैयानो रानिं हाबगासिनो दं। आं दा बिराद खस्थ'आव सोलिनांनानै दङ। गोबां मुलि होबाय अजानि डक्टरनि होमबाबो सोखानो हायाखै इखौ। दा आं रायजो राजाफोरनिफ्राय अनसुंथाइ लुबैयो आंनि फिसाया जाहाथे अनसुंथाइखौ मोननानै मोजां थाब हाबफिनो। बिथाङा माने न'खराव सासेल' फिसाला दंदै थारमाने बे गथ'खौ फोरोंनो थाखायनो एसे बिराद माने प्रब्लेम जागासिनो दं आरोना। गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेसोबाबो अनसुंथाइ हरनो गोसो जाखाबाय जानो हागौ। स' नोंथांमोना जा हायो थाइसे थाइनै बिथांमोननि एकाउन्टाव सोनानै हरबानो जाबाय। आं नोंथांमोनखौ जोबोद मोजां मोनगोन आरोना। स' नोंथांमोना अननानै जा हायो थाइसे थाइनै बेफोरबायदि हरोब्ला जोबोद मोजां जागोन आरोना। बिथांमोननि न'खरनि जेनेबा बे आदाया बे बेराम जानाय आदाया माने थाबैनो हामो। स' बिथांनो जोबोद फैसानि गोनांथि जादों। स' नोंथांमोना अननानै बिथांखौ बिथांनि न'खराव जा हायो थाइसे थाइनै हरबानो जाबाय गाइस। स' गाइस नोंथांमोना नैबे गाहायाव नुबाय थानाय एकाउन्ट नाम्बारावनो सोनानै हरनो हागोन आरो नोंथांमोना न'खरनि सुबुंफोरजों एसेसो बाथ्राफोर सावरायनोबा नोंथांमोना नैबे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै सोंहरनो हागोन। स' जाथाया माबोरै जादों स' नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोबगोन। स' नोंथांमोना अननानै कल खालामग्रो। जेनेबा नोंथाङा जुदि फैसा जेनेबा डनेसन हरनो सानोबा नोंथाङा कल खालामनानै रायज्लायहरग्रो। स' बिनि उनाव नोंथाङा जेनेबा सोनानै हरबानो जाबाय नोंथांमोना आरोना। स' आं बेखौनो बुंनानै नोंथांमोननो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'नो सानबाय आङो। स' गाइस नोंथांमोना प्लिज अननानै बिथांमोननि न'खराव थाइसे थाइनै जा हायो हरबानो जाबाय नोंथांमोना अननानै आरोना। आरो नोंथांमोना जायफ्रा हायाखै अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। अननानै प्लिज नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै होबानो जाबाय। जाहाथे बैफोर सुबुंफ्रा जायफ्रा हायो जेनेबा थाइसे थाइनै हरथों आरो बिथांमोननि न'खरखौ अरायसम गोजोनै लाखिनो हाथों आरो आदाया थाबैनो मोजाङै मोजां हामथों। आं बेखौनो आफा आनान गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय गाइस। थ' खुलुमबाय।